जा बरबुरि गुदि थुनलाइ आफाद आरो माने बरबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दा सनाथि मायथाइ फोरबो फालिनो लादों। दा बेयाव गावखौनो आङो आलासि महरै नुजाथिफैनानै दा बर' थुनलाइ आफादनि सासे मावथि हिसाबै नुजाथिफैनानै गोजोननाय मोन्दों। आरो बेयाव रायजो राजा बिथांमोननि माने जोंनि मेलेमजिबि बिथांमोननि फोरोंगिरि बिथांमोननि जा लैहोर लैहोर बाहागो लानाय बे नुथायखौ नुनानै थारैनो आं गावखौनो जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो बे बिजोंनि बेलायावनो जों खामानि मावबाय दं। बहुद बोसोर जाबाय जोङो माने 18 बोसोरनि बारा जाबाय। दा बेवहाय जोङो थारैनो जुदि गावनि बिजोंखौ जुदि जों फोथांना लाखिनोब्ला जों माने बर' माहारिनि गासिबो माहारियारि फसंथाननि दैदेनगिरिजों लोगोसे समाजारि जा फसंथाननि बा फोरोंगिरि बा गासै सामाजिक जा दैदेनगिरि आरो गामियाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बयबो जों सांग्रां जानांगोन। दा बर' बिजों फोथांनायनि बाथ्राखौ जोङो फोरोंगिरि थिसननाय बे बेलायाव सरकारजों सावरायजों माखासे जायगायाव फोरोंगिरिखौ जों थिसनदों आरो थांनाय बारावबो जोङो सरकारनि बेलायाव जे सावरायनाय गेजेरजों फोरोंगिरि थिसननाय जादों आरो दा भेन्सारफोरखौ सरकारि खालामनायनि राहा लादों। दा बेवहाय जोङो जिथुनाखि माने सरकारि जे आयेन राइट टु एडुकेसन 2009 आयेन बायदियै जा फोरोंगिरि जा दङ बेयाव फरायसा हिसाबै बिबां हिसाबै बेयाव फोरोंगिरि थिसननाय जायो। दा बेयाव सानै फोरोंगिरि बा साथाम फोरोंगिरि जोङो मोननो हादों। बहाबा सासेल' फोरोंगिरि आरो रिटायार जानायनि उनाव जा फोरोंगिरिनि आंखाल। नाथाय जुदि जोङो गामि गफायाव जुदि थानाय गामि सिङारि थानाय बर' बिजोंखौ जुदि जोङो गावनो जुदि माने फोथैना लायोब्ला एबा बुथारनानै लायोब्ला बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरखौ गैया खालामोब्ला अब्लानिया माने मा जोङो दिनै इउनिभार्सिटि लेभेलागै जा फरायसा जोंनि बिबां मोननो हानाय दिनै इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ होननानै जों गोग्गाना लायो। दिनै जों डिब्रुगड़ इउनिभार्सिटि दङ, जों कटन इउनिभार्सिटि दङ, जोंहा गुवाहाटि इउनिभार्सिटियाव जोंहा डिपार्टमेन्ट दङ। दा बेफोरबायदि कलेज लेभेलाव जा डिग्री लेभेलाव बर' बिजोंनि जोंहा फरायसाफोर दा फरायगासिनो दङ। दा इयुननि समाव बेफोरबायदि खाबुखौ जोंहा मोननाय नङा। जेराव जोंहा बर' बिजोङाव जिथुखि मानसिफोरा बुङो बर' बिजोंनि जा माने मोनसे बिफान बेखौ साख्रि मावनायनि सोरबा दारिमिन होननानै बुङो। नाथाय बे दारिमिन होननानै जुदि सानब्लाबो जुदि जोङो गाव जुदि सांग्रां जानानै बर' बिजोंखौ गासै सेक्सन बेखौ बिदाय होआलासिनो फोरोंगिरिखौ दाय होआलासिनो सोरबा सामाजिक दाय गैयालासिनो बयबो इन्टेलेक्सुयेल आरो मेलेमजिबिफोरा जुदि जोंनि बर' बिजोंनि फारसे मोजां साननानै जुदि गावबा गाव गथ'खौ होलायोब्ला आरो बै माने जिथुनिखि गामियाव थानाय ओनसोलाव थानाय फरायसालिफोरखौ जुदि बयबो नायफिनोब्ला जोंनि कलेजनि प्रफेसारानो जा, जौसिन फरायसालिनि साबजेक्ट टिचारानो जा, गोजौ फरायसालिनि फोरोंगिरियानो जा, गेजेर फरायसालिनि फोरोंगिरियानो जा आरो गुदि फरायसालिनि फोरोंगिरियानो जा आरो जों समाजारि आफादफोरा गासैबो बेनि फारसे जा गोसो होनांगोन। नङाब्ला जोङो मेल मिथिं खुंनायल' बर' बिजों फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानब्ला जानाय नङा। जों गावबो बे बेलायाव मुखुब जानांगोन आरो बेयाव जोङो जुदि बयबो सांग्रां जुदि जायोब्ला जों बेखौ जोङो सुफुंनो हागोन होनना सानदों। आरो बेयाव मोनसे खामानिखौ जों मावनांगोन। जोंहा इडुकेसन पलिसि जोंहा दिनै 8th सिडुलाव मोननाय मोनसे राव जुदि आलादायै बर' बिजोंनि फरायसानि थाखाय जोंहा आश्रय मोनसे सोलोंथाइनि मोनसे पलिसि बा खान्थि बानायना लानानै जुदि बर' बिजोंखौ फोथांनायनि जुदि राहा लायोब्ला फोरोंगिरिया जुदि रिटायार जानायनि उनाव माने लोगो लोगोनो फोरोंगिरि थिसननाय जुदि राहा खालामोब्ला दा बेयाव नुनो मोनो जोङो फोरोंगिरि सासे रिटायार जानायनि उनाव जों 5 बोसोर 3 बोसोर नेनो गोनां जायो। दिनै टेक्न'लजि मुगायाव ग्लबेलाइजेसन मुगायाव बिगियाननि मुगायाव मुलुगनां मुगायाव जोंहा माने मा जोङो फोरोंगिरिनि आंखालखौ नुनो थाङोब्ला माने गारजेनफोरा माने गावनि गथ'खौ होनो बायो। दा बेयाव जुदि जों थोजासे फोरोंगिरिनि राहा खालामनो हायो दा बेखौ जोङो एक्सट्रा मोनसे गोजौ थाखोनि सावरायनानै सरकारजों बर' माहारिनि फसंथानफोरा सावरायनानै बिदि राहा लानांगोन। अब्ला जोङो थारैनो जों बर' बिजोंखौ फोरोंनो हागोन। खारन बर' बिजोंनि माने फरायसानि बिबाङा बांबासो फोरोंगिरि होनायनि बे आयेनाव लिरनाय दंखायो। सानना लानाय बाथ्रा बियो नोङो जि बिजोंनो फरायाथों मानो बेखौ जुदि गथ'खौ मोजाङै जुदि फोरोंहोयोब्ला नांगौ बायदि गुदि फरायसालिनिफ्राय गुदि थाखोनिफ्राय कचनिफ्राय जुदि मोजाङै फोरोंहोयोब्ला बेयाव जोङो मोजां फिथाइ मोनो। दा नैबे समाव जोङो नुनो मोन्दों जेसेबांखिनि जों स्कलारफोरखौ साइन्टिस्टफोर मोननो हादों बर' बिजोंनिफ्राय मोननो हादों। जों दिनै बायजोआव जेसेबांखिनि स्कलारफोर जों हगारो बर' बिजोंनि फरायसा बिथांमोना इंराजियावबो जोङो माने आखा फाखा। दा दिनै आंनि लोगोआवनो जोङो 15 जननि बारा जोङो बर' बिजोङाव होनाय दोङो। आंनि गथ'आबो होनाय। दा जोंनि बर' थुनलाइ आफादावबो बिदि होनाय दोङो। दा बिथांमोननि गथ'फ्रा दिनै माने MTech फरायगासिनो दोङो, बाहेरायाव साख्रि मावगासिनो दङ, प्रफेसार जाना दङ, लेक्सारार जानानै दङ, इन्जिनियार जानानै दङ, साइन्टिस्ट जानानै दङ। दा बेफोरबायदिखौ जोंनि माने गोसो बेयाव सिङाव जोंहा रोखा जानांगोन। नों बर' बिजोंखौ गावनि मोनसे
गोजौ थाखोनि मोनसे मानदानि राव होननानै बिजों होननानै सानना लानांगोन आरो फोथायनानै जेब्ला बर' बिजोंखौ गावनो मुखुब जानानै बे बिजोंखौ नोङो फोथांनो जुदि लाखिनो नाजायोब्ला अब्ला नोङो बिनि फिथाइखौ मोननो हागोन दा दिनै साइन्टिस्ट दिनै जरहाटआवबो जोंहा माने साइन्टिस्टफोरा दङ बेफोरबायदि एग्रिकालसाराव जोंहा साइन्टिस्टफोराबो दङ दा बेफोरबायदिनो दिल्लीफोरावबो दङ जोंहा निउ दिल्ली इउनिभारसिटिफोरावबो दङ दा बेफोरबायदि बिजोंनिफ्राय थांनाय फरायसाफोरानो जोंहा दङ फोरोंगिरि जानानै दा बे बेलायाव गावनि बियो सानना लानाय गावखौ फोथायनानै जेब्ला गावनो माने मुखुब जानानै हारिनि बिजोंखौ मोजां मोननानै जेब्ला नों गाव मुखुब जायो आरो बेखौ फोथांनो नाजायो मोदोमै माहामै मोजां मोनो अब्ला बिनि फारसे जोंहा माने मोजां फिथाइ मोनगोन आं सानो जोङो दिनै ग्लबेलाइजेसन होननानै मुलुगनाङाव इंराजि नङाबा जाया होननानै जे साननाया बे जोंनि गोरोन्थि दा दिनै बर' रावा दिनै टेक्न'लजियाव जेनेबा दिनै अनलाइन फरायनो हानाय लोगो लोगोनो जोङो दिनै इमेल मिडियानि गेजेरजों जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि रावखौ सोलोंनानै दिनै गुबुननिफ्राय फैनानै गुबुन हादरनिफ्राय फैनानै जोंनि जुदि बिजों बा लण्डननिफ्राय फैनानै जापाननिफ्राय फैनानै जार्मानिनिफ्राय फैनानै जुदि जोंनि बर' बिजोङाव जुदि बिबुंथि लाखिनो हायोब्ला होमबा रावनि फारसे रोङिया मा आरो इंराजि रावखौ जुदि जों सोलोङोब्ला उन्दैनिफ्रायनो जुदि बेखौ जुदि बाहेरारि बिथिङाव जुदि राफोद खालामलाङोब्ला जोङो इंराजियाव राफोद जानो हागोन आरो बेयाव बर' बिजोंखौ फोथांनायनि लोगोसे बर' रावखौ रोंनायनि लोगोसे आरो बेखौ जोङो गावखौ मोनसे हारि हिसाबै गेरेमसा दानायाव जेसेबां बर' बिजोङा थाबासो माने गेरेमसा हारि दानायाव बियो माने जाफुंसार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो